फायदों फ्रेंड्सों जों दाउनाय लेवनाय होनहाय सिनि त्रिपुराव फार्मासि फरायनायनि बागै एडमिशननि नोटिफिकेशन नंखजाक फ्रेंड्सों चलै दङ एडमिशन सिनि नोटिफिकेशन नायलायनो फादे सिनि 2020-21 नि सिजननि बागै सिनि रिपसेट अबयनगर आगरतलाव अबंखा फार्मासिस्ट फरायनायनि बागै फ्रेंड्सों डिप्लोमा इन फार्मासी एलोपैथी डिप्लोमा इन फार्मासी आयुर्वेदा अपरे डिप्लोमा इन फार्मासी होमियोपैथी फ्रेंड्सों जों फार्मासी खालामनांगौ अनेक सिनि डिमांड दङ फार्मासी जार कमप्लीट खायजे बरनाव सासुक मा दङ फ्रेंड्सों जिकुनु जागा बर जब खायने चान्स मानो हायके जब खायंगाय नेने लाइसेंस बा नेने को बाय सब खुलगैनाय बिथि फालतों मानो फ्रेंड्सों सिनि कल और सीट दङ एलोपैथी नि हिंगाके 25 आयुर्वेदा नि 10 होमियोपैथी नि 10 टोटल सीट 45 फ्रेंड्सों क्वालिफिकेशन हिंगाके 12 पास होनो नांनाय साइंस एलोपैथी नि हिंगाके पीसीएम ताई पीसीबी हिंगाके फिजिक्स केमिस्ट्री मैथ हायके फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी तई ने जार साइंस परि जाग्रब टीबीएससी वो त्रिपुरा बोर्ड तारपरे आयुर्वेदा निंगाके पीसीबी त्रिपुरा बोर्ड पीसीबी माने फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी तई हिंगाके आयुर्वेदा वो एप्लाई खायमानाय तारपरे होमियोपैथी हिंगाके पुइलाने हाय पीसीएम तई पीसीबी फ्रेंड्सों नरक अब एडमिशन नि फॉर्म जे सबमिशन खायनायनि लास्ट डेट हिंगाके 10 सेप्टेम्बर फ्रेंड्सों नरक तीनटा वो एप्लाई खायमानो एप्लाई खायनायनि बागै आलादा सेपारेट के को एप्लीकेशन मा खायनाय तीनटा जागानो खायनाय है तीनटा फॉर्म फिलअप मा खायनाय जमा मारनाय हिंगाके जारा फार्मासी पढ़नाय तने रक नरक बागै सुजुग सिन त्रिपुरावन अब आसुनाव 23 जतन हाय हामबाय नरक अब अबयनगर जे ऑफिस बंगनि एकाडेमिक गो थांगिनाय मालादि आसुनाव 23 जतन हाय हामबाय